Hello guys, welcome back to my YouTube channel. M.B Gaorema vlog logo first. So bari dong thangmana. Asa kalamdang gasibo thigene dong, angba thigene dong. And Friday ni hai Friday gaban Saturday jalabai arna second Saturday aro fourth Saturday jeni college bondo jai nalai. So dinai to sukurbar ambai sonibar de basani ke bondo nalai dinai no thang nagiring arna logo for. Amai no thangnaini sigang nei Siemens Sapori ni BKWC office aw habaini gonang dong arena. Adani ese document mau banaini honai dong beko langno गोनां so आं दा बेयाव थांगोनसै बिनि उनाव आरो बिनानावखौबो लायनो दंबावो आरोना बिनानावाबो थांफायनो जोंहानि न'आव दिनै आदैनि फिसाजो आरो so बेखौबो लायनो थांनांगौ ओमफ्राय बेखौ लायनानै न'आव थांसै लोगोफोर so न'आव थांनोब्ला एक्साइटेड जाना दं बिराद गोबाव जाबाय नालाय जोंहा न'आव सैमा फिसा दंमोन आं सैमा फिसाखौ नायनो लुगैदों ओंखायनो थांनो ओंखारदों आरोना आं दा so लोगोफोर आं दा थांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो Siemens Saporiनि BKWC office आरो लोगोफोर बेयाव फैदोंमोन आङो जोंहानि आदानि लाइसेन्स बानायनो होननायखौ सोंनो दा जाथ'वाखैनो ओमफ्राय दा न'आव थांसै आं न'आव थांनो थाखाय ओंखारदों आरो दिनै लोगोफोर ओमफ्राय दा आरो बिनानावखौ लायनो थांबावनांगौसै गोजा महनपुराव स' लोगोफोर नायलांबाय थादो BKWC office बेयो गगा मोनदो मा माबा लानांगौ बेखौनो नै गारि सालायनानै मुदिखौनो एबारदि गोजा गोजा जाबाय बायदि जादों दा पुराना जाबायना मेडिकेला अबेयाव थुयो सिगाङावनो आयौ सागाननि सायालाय आं गिसोयोसो आं गिसोगारो भेक्सिन थुजानो फैदों जों भेक्सिन भिडिअ सेकेन्ड द'ज थुजानो जोङो दिनैसिम जों देरबाय थाबायनो रोंलायबावबाय नै जाना सनाफ्रा जिमियालाय जिरायनो होआनैनो cupu kucu nya makau sur langna pilih erpai ye patulathar nih sih Orla bayi. Iya. Gebek, kasih baca ya. Dom tar ye. Orang kebi mela. Miau orang kia terus nabur sampai dengan terus. Dia kiat nani. Nani. Kar khala baydu. Itu sonda. Engkau zaman je kia. Isi. Aku ni semua. Mana engkau muakai? Cek. Wow, lain rung le bau mati. Nih, iki beli. Percik. Kita pun kena pergi. Bayi macam pun. Sengner rung le be. Ang kebas sampai dah. Wah, jeng kesengah ke order. Sampai tadi aku ada. Lupa. Mama, krising ocam nodong ni nodong pura. Cuma deh. Letra. Boleh? Makasih. Macam gila ya. Lu tutup aja sana ya. Nah, yang langsung nih. Sirkan nain lu gini kita tengok deh. देरथारबायनो थाबायनो रोंबाय आरो आंबो दाखालि न'आव थाबाथाय लासै थाबायोमोन मोजाङै थाबायनो रोङाखैमोन दा थाबायनो रोंबाय ना गल'ल'सो नायदो नै गल'ल' थाबाय थायो जाम्बासो नायलाय नै फुथुला बायदिनो थाखादो नै एसे मानिखौ नायाबानो नै pada
जा दुस्थ'खा इसोरो नै बेलासिनो आरो फै होनबा फैबावगोनसो आरो नै गिनानै नै हमख्र'जोबनानै थाबाय नै दल' थाखाबाय नै नालाय हगारला आखाइखौनो ये गिदोंथ' नाया जोंहा लाखिगोन इखौ न'आव मामियालाय मामिया बबावबा थांबाय मामियानो मेथाइ लाबोदोंमोन आं इमान मोजां मेथाइ लाबोलायबाय सोरनाव मामिया मायावबो खारनासो दंहैयो मायाव थांखोसै जिमिया ओरैबायदि मोजां मोनोना आं आयो फिसा होनबाथाय नैबो इसोर थाबासो थानो लुगैयो आं न'आव नङाबा फैनोनो बायो इसोरखौ नायनो लुगैनानै फैसा बायदि उदपात गायो नै दानस'लाय दल' थाथारनायलायनो माथामल' आरो जोंहाना माथाम ओमफ्राय आइ मोनानावबो दंबावो 6टा दा नायनो थांनांगौ इसानिखौबो ओमफ्राय भेक्सिन लानो नागिरदोंमोन आरो दिनै ओंखायनो इमान थाब फैबाय ओमफ्राय भेक्सिनखौबो लानो मोनदिया टाइमा बारग'बायनो मालाय 1:30सिमल' थुयोनो ओंखायनो गाबोन थुहैफिननांसिगोन आरोना सेकेन्ड द'जखौ लायाखै नालाय आङो गावहा मायाव थांना फैदों नै गाखोसो लेथ्रा अबे हाब्रुआव गाखोना फैगोयो र' अबे बालाबारियाव थांना फैगोयो गाग्लिजोब्बाय आंखौसो र' दाहायबो आंखौ र' नायलाय गावहा गस्ला गोदान गानदों आं र' होनाखै र' आंनो मेथाइ लाबोदां दाहायसिगोन र' दा जाम्बाल' दुदु जादों नै आं हमथायाबा थाया इयो नाखाय मेथाइ जागोन होननायखाय दलद थालायो चुकु लुपु दा जों न'आव मोनफैबाय लोगोफोर स' दिनैनि भिडिअ एसेनोसै स' भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर स' दिनैनि थाखाय बाय बाय मा हरलायदो